हाय लोगोफोर नै आं दिनैहाय हालामाव बेरायहैनो थांनो नागिरदों लोगोफोर स' आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनोबा नायलांबाय थानो हागोन ना मा होनो लेट्स गो मोनफैबाय लोगोफोर जायगाखौ नै बियो गुजि बिबार लोगोफोर जा समायना समायना लामाया नायलाय हाजोसो बेसर बिबार गय गायजोब्बाय मालाय नालाय समायना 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 रमायना बेसर बिबार बारि लोगोफोर दंफाङा दं नाथाय बिलाइ गैला दालाइ गैला रानजोब्बाय सफैबाय लोगोफोर जोंनि बाबामोन थानाय न'खौ नायलांदो लोगोफोर नै न'आ बेयावनो थायो बिसोरो बाबामोनहा मानो होनबा मालाय दखल खालामखानायखौ बाबामोनहा बेसर फोनो थाखाय थाफैथ'दों लोगोफोर बेयावनो जोंबो एसे बेरायनो होननानै बेजों गाखोनानैहाय बे सिङाव उन्दुहैयो आरोना बाबामोनहा उन्दुहैयो नै मारै जाना दंथाय ओंख्रिया जों ओंख्रि लाफादोंमोन बाबानो Đây là chắc thường xí hả? Cái đali yeah. Sao lại? Cái gì vậy? Thì phá phá nổ nè. Cái gì vậy? Thế sao cái là sẽ nào được? Đây. Bye bye, dan hamsini seda.